गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। खाग्राबारि दख'रा एबसुनि खुंगा 47थि थान्दै जख'न्थाइनि गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारिया दिनै जानानै थांबाय। बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो खैराबारि बियाबनि एमसिएलए भबेन्द्र बर' बिथाङा। बे 47थि थान्दै जख'न्थाइ जथुम्माखौ सानसेनि हाबाफारि लानानै दैमाजों जावरिखां फोथाराव 16 डिसेम्बर 2023 खालाराव खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जायो। खाग्राबारि ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे फोरोंगुरु गेदेमा आलासि बिथांमोनखौ जथुम्मायाव बाहागो लानानै जाफुंसार होफैनो दख'रा एबसुआ खावलायहरदों। दिनैनिफ्राय जागायबाय नेशनेल सकबल चेम्पियनशिपआ। 14 सिनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिप 2023 दिनैनिफ्राय जागायबाय। क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि एन्ड माल्टिपार्पस स्कुलनि गेलेग्रा फोथाराव अल आसाम सकबल एस'सिएशननि बानजायनायाव 3, 4 आरो 5 डिसेम्बर सानथामनि हाबाफारिजों 14 सिनियर नेशनेल सकबल चेम्पियनशिप 2023 जागायबाय। बे बादायनायाव हादोरनि गोबां हानजा आरो गेलेगिरिफ्रा बाहागो लायो। मोनसे गेदेर स्काम जादों। कौटि कौटि रां थगायदों रायजो राजाफोरखौ। हिमालय ससाइटि पाब्लिक कमिटिनि बानजायनायाव दिनै मोनसे रायजोआरि मेल जानानै थाङो। बिजनी महकुमानि बर' बाजार हिमालया गावलिया बेंकआव रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो रां जमा दोननाय रांखौ थगायदों हिमालया गावलिया बेंकनि मावथि बिबानगिरिफ्रा। थांनाय 2009 मायथाइयाव गायसनजानाय बर' बाजार हिमालया बेंकआ गोबाव सम रायजोफोरनि रां जमा दोननाय अनसायनायजों सोलिबोदोंमोन। नाथाय थांनाय 2022 मायथाइसोनिफ्राय बेंकआ बेले बेजे खालामो। जायनि जाहोनाव फ्राय 2500 सुबुंफ्रा जमा दोननाय 3.65 कौटि राङा थाबथानानै थायो। दायो रायजो राजाफ्रा बे रांखौ मोननो मेलनि गेजेरजों रांखौ होआब्ला आयेननि गोख्रों राहा लागोन होनना थांखि आजावो। थांनाय बोसोरनिफ्रायनो रायजो राजाफ्रा गावनि मोननो गोनां रांखौ मोननो नाजासेयाव मोननो हायाखै। बेंकजों लोब्बा थानाय बिथांमोना जुदि रांखौ होआ बिथांमोनखौ आयेनजोंबाबो रांखौ उथायगोन होनना जगदानि रायजो राजाफ्रा बिथांखि लायो। मेलनि गेजेरजों मिथिनाय बायदिब्ला 30निफ्राय 35 सोद्रोमाफ्रा रां जाख्ल'नायजों लोब्बा दङ। ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' खालामना जमा दोननाय रांखौ बेबायदि जायगानि बेंक जायगानि सुबुंफ्रानो फोथाय खेबस' खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बेनिखायनो उननि समाव रायजो राजाफ्रा जेनना थाया आरो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो डिसिखौ गोख्रों राहा लानो रायजो राजाफ्रा खावलायहरदों। जोंनो फैसाखौ दासिमबो होआखै। बिथांमोना जोंखौ थगायगासिनो दङ। जों पाब्लिकआ बेवहाय बहुद खस्थ' खालामनानै फैसाखौ दोनदोंमोन। थाइसेखौनो थाइनै थाइथाम खालामनो होननानै सोरबा बायदिया मैगं थाइगं फाननानै, सोरबा बायदिया मोसौ मोसा फाननानै, दाउ अमा फाननानै थाखाखौ जमा खालामदोंमोन। बिथांमोना जोंनो पाब्लिकखौ ओरैबायदि मोनसे बिसास होदोंमोन। गिबियावनो बिथांमोना जाहैबाय साफ्रोमबो मोजां धोनि न'खरनि, सोरबा साख्रियाल, सोरबा सार्भिस मावनाय, सोरबा एक्स सार्भिसमेन, सोरबा बिजनेसमेन, सोरबादिया बेबायदिनो अबस्था गोनां। दा बिथांमोना जोंनि बे बर' बाजार ओनसोलनि गोजाननि नङा। दा बिथांमोना ओरैबायदि बुंनानै जोंनिफ्राय पाब्लिकफोरनिफ्राय फैसाखौ कालेक्सन खालामदोंमोन जे बिथांमोना बुंदोंमोन जे जोङो लकेलनि, जों गोजाननि नङा, जों बाहेरानि कम्पानि नङा, जों बे लकेलनि। बेखायनो नोंथांमोननि थाखाखौ जोङो खुनुदिन थगाया। जों थगायनानै बबाव खारनो, बबे जायगायाव जों थांनो, जों बिनिनो जायगा। आरो जों थगायमानोबा नोंथांमोना जोंखौ जेरैखि जाया जोंनियाव आदाय खालामनानै थाखाखौ दिहुननो लानो हागोन होननानै पाब्लिकखौ मोनसे बिसास होदोंमोन। साखाथिनि हादोर भुटान हादोर दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भुटान हादराव भारतनि नोगोरारिफ्रा गोरलैयैनो दावबायनो हासिगोन। सरासनस्रा भारतारि नोगोरारिनो थिखानाय जायगानि थाखाय दावबायनो आधार कार्डखौ गनायथि होबाय भुटान हादोरा। भुटान हादरनि गनायथि होनाया भारतनि आंगोनि सोमोन्दोखौ गोख्रोंसिन खालामगोन। बर' लाइमोन सिख्लाफोर बयबो सांग्रां जा। बर'आनो बर'खौ फोथाय खेबस' खालामदों। CRPFआव साख्रि मावनाय सन्जीब बर' मुंनि सासे बर' सुबुङा सासे बर' लाइमोन सिख्लाखौ मोजां मोनफ्लानानै रङियानि गंसे हटेलाव
गाज्रि खामानि मावनानै खारखोमादों। फोथाय खेबस' खालामजानाय सिख्लाया अजद होदोंदि सन्जीब बर' मुंनि CRPF जवाना गावखौ जुलि लानो रादाय होदोंमोन। जुलि लानो रादाय होनानै बिथांखौ जिनाहारि खालामनानै फोथाय खेबस' खालामदों। दायो बे सिख्लाया थार न्याय मोननो गोख्रों दाबि दैखांदों।